मोनसे नोंथांमोना बिलाइ नुनो मोनदों आरो बे बिलाइयाव मोननै रिजोल्यूशन नुनो मोनदों आक्रासुजों आरो एबसुजों मोनसे सावरायलायनाय जादोंमोन आरो बे सावरायलायनानै मोनसे थांखि दैखांनाय जादोंमोन सरि मोननै रिजोल्यूशन लानाय जादोंमोन आरो बे मोननै रिजोल्यूशनाव मा लिरनाय दं मा लिरनाय गैया बेखौ नोंथांमोना फरायबानो बुजिगोन आं नोंथांमोननो बुजायनो गोनांथि गैया नोंथांमोना बयबो रोंखा राखा बेनिखायनो बेवहाय बांद्राय बुजायनांगौ आं सानाखै जायखिजाया बे रिजोल्यूशना माब्ला लानायमोन 2006 मायथाइनि बै समाव रोनगोरा बिथाङा प्रेसिडेन्टमोन एबसुनि आरो बिश्वजित राय आक्रासुनि प्रेसिडेन्टमोन निश्चय आक्रासुनि प्रेसिडेन्टमोन निश्चय कच राजबंशी स्टुडेन्ट इउनियन स' बेवहाय नोंथांमोना जि रिजोल्यूशन नुदों बे रिजोल्यूशनाव 1 नाम्बाराव निश्चय नुदों जे एबसु आरो आक्रासुआ खायसे कमन इस्युखौ जेबो माने जेंना गैयालासिनो सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगोन बेबायदि टाइप नामा मोनसे एक्जेक्ट नोंथांमोना फरायनानै मोनसे आं बावगारलांबाय दसेनो आरो नैथिया जाहैबाय मा थाखानाय एसटिफोरनि जे राइट्स एन्ड प्रिभिलेज बेयो नष्ट जायालासे बिसोरखौ आलादा केटेगरियाव एसटि होनो थाखाय होनानै बिसोरनि जेंनाखौ सल्भ खालामनायाव जेबो माने बुंनांगौ गैया बेबायदि टाइप आरो सेकेन्डआ डेट मिन्स बेवहाय जोंनि थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानो मोना बे बाथ्राखौ बुंदों आरो बिसोर मोनसे आलादा केटेगरि एसटि नङालासिनो माबा मोनसे केटेगरि बा एसटिनिनो आलादा केटेगरि बे एसटिया जोंनियाव जेन माने साइड इफेक्ट जाया बेखौनो बुंदों डेट मिन्स जों थाखानाय एसटिया जेबो खहा जायालासे बेनि ओंथिया जाहैबाय मा ओरैबायदि बुजिनांगोन जोङो एसटिफोरनि जेबो खहा जानो मोना बेबायदिखौनो जों बुजिनांगोन आरो स' बेबायदि टेक्निकेलि नायोबा बेवहाय माने सापर्ट गैया दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बुंनांगोन स' बे लाइजामखौ दिनै गोबां भाइरेल खालामनानै माने एबसुखौ एसे बदनाम खालामनो नागिरदों आरो दावराव देखेब नार्जारि बिथाङा स' बेखौ जों नुनो मोनदों माने बिथाङा जेरै हायो कुटि नाटि दिहुननानै माने दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव एक्सनखौ लागासिनो थायो आरो बिथांनि बे नेचार जाबाय आरो बेवहाय बुंनांगौ जेबो गैया जायखिजाया बेवहाय थानाय रिजोल्यूशनाव आसलते बबेबा हारिनो एसटि होनांगोन होनना जेबो लिरनाय गैया बा कच राजबंशीनो एसटि होनांगौ होननानै जेबो लिरनाय गैया बै समाव 6टा जनगोष्ठीनिबो बाथ्रा गैयामोन नालाय मोनसेल'सोमोन स' दाथ' 6टा जनगोष्ठी जाबाय इसुआ एसे डिफारेन्ट जाबाय स' बे 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायाव जि एबसुआ सापर्ट दं बे बाथ्राया रियेल नङा खारन बै समाव कच राजबंशीखौबो जोंनि एखे रेंकआवनो एखे स्टेटासावनो एसटि होनायनि हेंथाखा बै समावबो रिजोल्यूशना बेबायदिखा आक्रासु आरो एबसुजों रायलायनाय बे रिजोल्यूशना बेखौनो फोरमायदों बे बाथ्राया आरो बेखौ लानानै गोबाङानो मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों मा एबसुआबो बिसोरनो 6टा जनगोष्ठीनो एसटि होनायाव अके दङ नो अबजेक्शन नाथाय बे सैथो नङा दासिम दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि जेबो रिजोल्यूशन लाफेराखै 2006 मायथाइयाव जि रिजोल्यूशन लादों बेखौबो नोंथांमोना नुनानै मिथिबाय बेवहाय मा लिरनाय दं मा लिरनाय गैया बेनिफ्राय बे बाथ्राया रोखा जायादि दुलाराय बर' फरायसा आफादा कच राजबंशीनो जोंनि बादि समान स्टेटासनि एसटि होनांगौ बेबायदि बुंदों होननानै आं साना नोंथांमोना मा साना आं मिथिया बैहाय माने ओरैबायदि जेंनाखौ रिजल्भ खालामनांगौ जे थाखानाय एसटिफोरनि जि राइट्स एन्ड प्रिभिलेज बेयो बा जिखिनि मोनथाय बे जेन जेबो खहा जाया 1%बो खहा जाया बेखौसो फोरमायनाय बायदि आं नांबाय बेवहाय खायसे कमन इस्युखौ सल्भ खालामनायाव एबसुआ बेवहाय सापर्ट खालामफागोन नोंथाङा थारैनो नुदों जि हिस्ट्रिखावनाय बिथांमोननि जे नो एसटि नो रेस्ट आरो बिथांमोना बेजों लोगोसे पेरेलेलि कमतापुरखौबो दाबि खालामलांफादों कमतापुर स' कमतापुरबो बिदों बिसोरो आरो प्लास नो एसटि नो रेस्ट बे जाबाय कच राजबंशीफोरा बुंनाय बाथ्रा आरो बाखि 6टा जनगोष्ठीया बुंनाय बाथ्रा 2006 मायथाइनि बै लाइजामखौ बिथाङा दिन्थिनानै बेबायदि माने एबसुखौबो माने आयना देखायनो नाजादों आरो आयना दिन्थिनो नाजादों नाथाय आं एसे डिफारेन्ट रोखोमै सानदों आरो आं बर' मानसि हिसाबैसो सानदों बाथ्राखौ जे बर' मानसि हिसाबै बिथाङा बे बिलाइखौ दिहुनाबा मोजांसिन जागौमोन बर' जातिनि थाखाय स' आयना दिन्थिदोंबाबो बर'खौनो दिन्थिदों निसा दिन्थिदोंबाबो बर'खौनो दिन्थिदों अपमान खालामदोंबाबो बर'खौनो खालामदों लस खालामदों होनबाबो बर'निनो खालामदों नांलायदों होनबा बर'दों बर'सो नांलायदों जेबो लाब जायाखै स' बे पुराना माने जाय माने गोदोना दंमोन जाय बुस्थुआ गोदोनानै दंमोन बेखौ बोखांनानै बिथाङा आसलते बांद्राय बिसेस खामानि मावनाय जायाखै मोजां जास्ट बे बिपिएफनि थाखायल' लाब जागोन बाखि बर' जातिनि थाखाय जेबो लाब जायाखै बे बुस्थुआ बेनिखायनो बिथाङा बेखौ दिन्थिया मोजांसिन जागौमोन आरो बर' जातिनि सार्थआव
बेबायदि जालांनाय सोरबा दैदेनगिरिया मोनसे समाव मा सावरायना मा रिजलिउसन लादोंमोन बिखौ जुदि नोंथाङा जुदि 20 बोसोर उनाव दिन्थियोबा 18-19 बोसोर उनाव बिखौनो लाबोनानै दिन्थियोबा बे जेबो भेलिड थाया बेयो जेबो माने दानि समाव बेयो जेबो ओंथि गैया बेनि जि भेलिडिटि बेनि जि ओंथि बेनि जि महत्व गोनांथि सिगनिफिकेन्स बे कमप्लिटलि जिर' दानि समाव बेखौ लाबोनानै बर' हारिनि गेजेराव गुलाय गुजायसो जादों माने गावस्रा गावस्रि जादों एबसुआबो माने 6टा जनगोष्ठीखौ एसटि होनायाव सापर्ट दं बेखौसो माने गायसननो नाजानाय बायदि नांबाय आरो नाथाय बेबायदिथ' जानाङा स' थांखांनाय बाथ्राखौ बुरखांनानै जेबो लाब गैया थांखांनाय बाथ्राखौ बुरखांनानै जेबो मुलाम्फा गैया स' दावराव देख्रेब बिथाङा जाय बुस्थुखौ दिन्थिदों बेयो दानि समाव जेबो ओंथि गैया होननानै बुंगोन आरो बेखौनो जुदि ओंथि गोनां होननानै नोंथांमोना सानदोंबा बे बर' जातिनि थाखाय जेबो लाब जाखाथारा बेखौनो आं बुंगोन आरो बे रिजलिउसनाव बे लिरनायानो गैखाया जे 6टा जनगोष्ठीनो एसटि नांगौ बा कच राजबंशीनो एसटि होनांगोन होननानै बुंनाय गैया माने आलादा केटेगरिनि खोथा होनदों बेवहाय आरो थाखानाय एसटिनि जेबो खहा जानो मोननाङा बे बाथ्रायासो दं आरो बेवहाय होमबा बेवहायथ' जोंनि खहा जानायनि बाथ्रायानो गैया होमबा जोंनि खहा जायोबा बे एसटिखौ जों एक्सेप्ट खालामा बेबायदिसो जाबायना जोङो नोंथाङा बिदिब्ला बुजिबाय आं मा बुंनो नागिरदों स' बे लाइजाम मोनसेयानो गोबां भाइरेल जालायबाय आरो जोंनिया स' नोंथाङा भिडिअखौ नायनानै मा बुजिना मोनो कमेन्ट्स लिरनो दाबाव आरो लोगोसे नोंथाङा बे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव थेंक इउ